नांगौ नांगौ आंनो नोंनो दा गितफोरनि 105 जुदि जोङो नायोब्ला बेवहाय बुंदों फोरबुखौ बिनियाव आरज खालामदो आरो मानसिफोरनि गेजेराव बिनि हाबाखौ खोथादो होननानैहाय जे फोरबुनियाव आरज खालामदो दिनै जोङो बेवहाय मानि थाखाय फैदों why we are here today जोङो मानि थाखाय बे सुनसान जायगा मोनसे हाग्रा गेजेराव जोङो दिनै मानि थाखाय फैदों जोङो आरज खालामनो थाखाय सानसेनि उदै बासिनानै जोङो आरज खालामनायजों इसोरनि बाथ्राखौ फोसावनो थाखाय बा इसोरनि मिनिस्ट्रिखौ मावनो थाखाय आरो जोंनि मेन उद्देश्यआनो जाबाय दा गोबां समाव जोङो जुदि नायोब्ला आन्दायनाय होनना बुङोब्ला माखासे बेबायदिनो इदिनो बेकस्लाइड जानाय मानाय बेफोरखौल' जोङो बुङो नाथाय बे मेन मिनिस्ट्रिया जोङो आन्दायनाय मानसिफोरखौ होननाया जाहैबाय जायफ्रा जिउआव आन्दायनानै दङ जायफ्रा दासिमबो जिसु ख्रिस्ट'खौ जे आंनि सेभियर जे बासायजानाया बेयावनो दं होननानै मोननो हायाखै बै सुबुंफोरनि थाखाय दिनै जोङो बे जायगायाव दङ दा गितफोरनि 105 बेखौनो बुंदों जे आरज खालामनानै मानसिफोरनि गेजेराव बिनि हाबाखौ खोथादो होननानैहाय बिनि बोसोनफोरखौ राननानै होदो फोसावदो जाहाथे बैसोरबो जाहाथे मिन्थिनानै खोनानानै जाहाथे बिसोरो इसोरनियाव बा जिसु ख्रिस्ट'नियाव फैनो हायो आरो बुंदों जे अन्नायाव जिसु ख्रिस्ट'नि अन्नायाव जोङो जाहाथे बैसोरखौबो जोङो लेंबोनो हायो जोंनि मानगोनां सारा दहाय ग्रिटिंसआव होनलांदों जे अन्नायखौ लानानै सर्ट ग्रिटिंस होलांदों दा बे अन्नायाव जोङो बयखौबो जोङो बजबनो नांगौ अन्नाया देरसिन होननानै जोंनि सारा बुंदों अन्नायाव जोङो बयखौबो बजबनांगौ बजबनानै जोङो बासायजानायखौ जोङो बयबो मोननो नांगौ दा दिनैहाय बेवहाय सल'आव बुंदों जे I should be punished जे जोंनि टपिकआव दंखायो अलरेडि हरखानाय बेयाव बुंदों I should be punished if I don't preach the gospel दा आङो जुदि गस्पेलखौ आङो फोसावाब्ला आङो दायनिगिरि जागोन आङो दायनिगिरि जागोन दा जोङो नायनो हायो जेब्ला जोङो जनानि लाइफ हिस्ट्रिखौ जोङो नाहरगोन जनानि बिजाबाव जोङो जुदि नायगोन जोङो बेवहाय मोननो हायो जे जनानि बे एकनिफ्राय लानानै ओरै जोङो फरायलाङोब्ला जोङो बेवहाय मा मोननो हायो जे जनाखौ जिसु ख्रिस्ट'आ बा इसोरा बेखौहाय नेनिबे हादराव थांनानै प्रसार खालामहैनो बै गोग्लैनाय बे गोबां जे दाङाबाजि जानानै थानाय बेफोरखौ फोसाबहैनो थाखाय बेखौहाय थांनो थाखाय जेब्ला बिथोन होदोंमोन अब्ला बियो मा खालामदों इसोरनिफ्राय खारग'नो थाखाय बियो बेबायदि इसोरनि जे लिंनाय बे लिंनायनिफ्राय बियो खारग'नो थाखाय गावखौ दोनखोमानो हास्थायदोंमोन आरो बेबायदिनो जनानि जिबनाव जादों जे इसोरनि जे खामानिखौ एरखेनानै थांनो थाखाय बियो नाजादोंमोन आरो बियो मा जादों बियो इसोरनिफ्राय एरखेलांनो हायाखै बियो थांदोंमोन बे जाहाजाव गाखोहैदों जाहाजाव गाखोहैनायाव गोबां बेबायदिनो गिलु बालु बारहुंखाया फैदों आरो बेवहाय गोबां बेबायदिनो बेवहाय गोबां मानसिफ्रा गाव गावनि इसोरफोरखौ गाबज्रिदों आरो बे टाइमावहाय मा खालामदों जनाया उन्दुनानै दङमोन आरो उन्दुनानै थानायखौ नुनानै बेखौ फोजादों आरो नोंबो नोंनि इसोरखौ गाबज्रिदो होननानैहाय दा बेवहाय जोङो बे बिजाबनिफ्राय जोङो मोननो हायो एबा सोलोंनो हायो जे जनाया जुदि खारखोमानो हास्थायदोंमोन नाथाय अब्लाबो बियो खारग'नो हायाखै नाथाय बियो साजाय मोनदों मा साजाय बेलाय बियो नाजों बियो मलं जादों आरो थाङै थुङै बियो उनाव मा खालामनो गोनां जादों बियो मावफिननो गोनां जादों दा दिनै जोङो जुदि मावाब्ला जोङो बिथाइखौ जोङो मोनगोन सोरनि जिबनाव माबायदि बिथाइखौ होगोन जों रावबो बुंस' हाया नाथाय गासिबो इसोरनि इच्छा बायदिसो जागोन दा दिनैहाय जोङो पाउला मा फोरोंदों जे we have responsibility to preach the word of God इसोरनि बायख'खौ फोसावनो थाखाय जोंहा मोनसे दायथ' दङ एबा बिबाना दङ नेसेसिटी होननानै बुंदों जे जोंहा गोनांथि दङ जे बिबान दङ इसोरनि रावखौ प्रसार खालामनो थाखाय
दिनैहाय जोङो बेखौहाय फोरमायदों do we have responsibility to preach the good news मा दिनै जोंहा responsibility दङना जे इसोरनि गाहाम खौरांखौ फोसावनो थाखाय दा जोङो जुदि मार्कुसनि 16नि 15 जुदि जोङो नायो बेवहाय जोङो मोननो हायो जे go into all the world and preach or proclaim the word of God होननानैहाय दिनैहाय जोङो बेवहाय मोननो हायो दा जोङो बेवहाय मोननो हायो जे गासैबो संसाराव थांनानै मानसिफोरनो इसोरनि गाहाम बाथ्राखौ फोसावदो होननानैहाय दा जुदि जोङो बे वर्ड्सखौ नायोब्ला जोङो मोननो हायो जे औ जोंहा दायथ' दङ जेरै सासे बिफाया गावनि न'खरखौ बेंनो थाखाय गावनि न'खरखौ बेंनो थाखाय खांनो थाखाय गावनि गथ' गथायफोरखौ फेदेरलांनो थाखाय मोनसे दायथ' दङ फुल रेसपन्सिबिलिटी दिनै जों साफ्रोमनावबो बेयाव जेसेबां दङ बे नङा जे सोरबा एभान्जेलिस्टफ्राल' बे बिबाना दङ एबा सोरबा सासे रेभारेन्ड हाल' बे बिबाना दङ सोरबा सासे गिर्जानि दैदेनगिरि गागिफोरहाल' बे बिबाना दङ बे नङा नाथाय जे इसोरनि गाहाम खौरांखौ फोसावनाय बे बिबाना जों साफ्रोमनावबो दङ नों आरो आं जों बयनावबो दङ दा दिनैहाय जोङो मिथिगौ जे गुड निउज जोङो गुड निउजखौ अबेनिफ्राय जोङो मोननो हायो दिनै जोङो माबा मोनसे इउक्रेनाव बा रासियायाव माबा मोनसे दावहा जादों जोङो बे गुड निउजखौ जों अबेनिफ्राय मोनो अबेनिफ्राय जोङो मिथिनो हायो आरो दिनै इजराइलाव गोबां बेबायदिनो इजराइल आरो हामास उदखारिफोरनि गेजेराव जे गोबां बेबायदिनो जागासिनो दङ घटनाफ्रा जों बेफोरबायदि निउजखौ जों अबेनिफ्राय मोननो हायो अबेनिफ्राय जोङो मोननो हायो बेफोरखौ जोङो माखासे जोंनि गेजेराव जे ससियेल मिडिया एबा माखासे निउजफोरनि गेजेरजों दिनै जोङो बे खबरफोरखौ जोङो मोननो हायो बे खबरफोरखौ जोङो मोननो हायो दाने जुदि जोङो ससियेल मिडियाफोरनि गुबुननि थ्रुयै जोङो मोनोब्ला बे निउजखौ जुदि गुबुननि निउज पेपारफोरनि थ्रुयै बा माबा मोनसे निउजफ्राव जोङो नुनानै जुदि जोङो बे निउजखौ मोनोब्ला जोङो बेजोंसो मिथिनो हायोब्ला दिनै बै जोंनि साखाथियाव थानाय भुटान हादर भुटान कान्ट्रिया एबा जोंनि गेजेराव साखाथि फाखाथि थानाय जायफ्रा दासिमबो इसोरखौ मोननो हायाखै बिथांमोना अब्ला अबेनिफ्राय मिन्थिगोन दा बिनिखायनो बुंदों बे गासैखौबो मा बुंदों निउजफोरनि गेजेरजों जोङो मिथियोखाय जोंबो दिनै जोंनि थ्रुयैसो बिसोरो मा जागोन मिन्थिनो हागोन जे जोंनि थ्रुयैसो जे इसोरनि रावखौ बिसोरो मिन्थिगोन आरो बे इसोरनि रावखौ मिन्थिनानैसो जेब्ला बिसोरो खोनागोन जे बेबायदि मानसि दङ जायहा इन्टारनेल लाइफ आरो इउनिभार्सेल जायहा जोबनाय गैया गासैनिबो मालिक बिगोमा आरो बे बासायजानायखौ बेयावल' मोननो हायो दा बे निउजखौ जुदि नों आरो आंहा जुदि प्रसार खालामाब्ला अब्ला बैसोरो माबोरै मिन्थिनो हानाय दा दिनै जोङो बे पारपसखौ लानानैनो दिनै जोङो बे रेसपन्सिबिलिटिखौ लानानैनो दिनै जोङो बेयाव दंफैयो आरो बेल' नङा दिनै जोङो बेयाव फैबाय जे फैनानै जोङो इसोरनि बाथ्राखौ जोङो सोलोंबाय आरो जोङो फास्टिङाव जोङो बिबाय बेजोंल' जोबा नाथाय बे कन्टिनिउसलि बे जाबाय थानो नांगौ नों जेरावखि थाया इसोरनि बोसोनखौ नोङो फोसावनो नांगौ जे जाहाथे बै जायफ्रा जिउआव आन्दायनानै दङ जायफ्रा दासिमबो नंखाय इसोरफोरखौ खुलुमनानै दङ जाहाथे बिसोरो नंगौ इसोरखौ मोननो हानाय बायदि दा दिनैहाय जोङो इसोरनि मिनिस्ट्रियाव दङना गैया जोङो बेखौ गावखौहाय दिनै जोङो एग्जामिन खालामनो गोनां एबा जोङो साननो गोनां दा रमनि 10नि 14 बुंदों नाथाय बिसोरहा फोथायनाय गैयाब्ला माब्रै लिंनो आरो बिसोरो खबरखौ खोनायाब्ला माब्रै मिन्थिनो आरो खोथा बायग्रा गैयाब्ला माब्रै खोनानो होननानैहाय रमनि 10नि 14 बुंदों जे खोथा बायग्रा थायोब्लासो बिसोरो मिन्थिगोन आरो बिसोरो मिन्थिनो हागोन
दा थिग बेबायदिनो दिनै जोङो गोबां जों मिथिनो मोनो एबा खोनानो मोनो ससियेल मिडियाफोरनि थ्रुयै दा जोंबो बिसोरनो जोङो मिथिहोनांगौ बे बिबाना जोंनाव दङ आरो जोंखौ दिनैनि टिमा बुंदों जे कुइसन खालामदों नाख्रेबजानाय नासयजानायफोरनि गेजेराव मा आङो मिनिस्ट्रियाव दङना गैया जोंखौ कुइसन खालामदों दा दिनै दङना गैया होननानै जोंखौ कुइसन खालामदों आरो जे फाउलनि फकास जे फाउलनि मिनिस्ट्रि मावनाय जुदि 19निफ्राय ओरै जोङो नायोब्ला बेवहाय जोङो मोननो हायो जे फाउलनि फकासआ जे बियो गावखौ गासैबो मानसिफोरनि थाखाय फ्रि खालामदोंमोन आरो जे बियो गावखौ मा खालामदों गासैबो मानसिफोरनि थाखाय लें खालामदों स्लेभ खालामदों I make myself slave to everyone होननानै बुंदों आङो बयनिबो थाखाय आङो गावखौ लें खालामबाय होननानै मानि थाखाय बेबायदि बुंखो नाथाय बियो बयनिबो थाखाय गोनांथार सानदों जे बुंदों आरो बयबो लें जाबाय जिसु ख्रिस्टनि मुङै बियो गाव बयनिबो थाखाय बियो फ्रि जाबाय होननानैहाय गावखौ दिनै मानि थाखाय बेबायदि बुंखो मानोना बियो इसोरनि रायजोआव बांसिन मानसिफोरखौ लाबोनो हानाय बायदि दा माखासे समाव जोङो मा जायो माखासे जोङो गावखौ गोग्गा खालामो दा बिनि थाखायबो जोङो समावहाय लाबोनो हाया जोङो गावखौ आं बेबायदि मावनो हायो नैबेबायदि आङो खामानिखौ मावो जोङो गोबां समाव जोङो बेबायदि गोग्गानाय जोङो गोसो लायो दा बिनि थाखायबो जोङो मावनो हाया आरो गोबां समाव मा जायो जोङो बै दुखिया हावरियाफोरखौ जोङो नायफिननो बायो दा बेफोरनि थाखाय जोङो समाव मा जायो जोङो बिसोरखौ लाबोनो हायि अबस्था जायो दा बेनिखायनो पाउला मा बुंदों आङो बिसिनि लें जाबाय होननानै दा आङो बिसिनि लें जाबाय होननानै बुंदों मानोना बियो जाहाथे इसोरनि रायजोआवहाय गावखौ उन्दै खालामनानै जाहाथे बैसिनि गेजेरावबो हाबनानै जाहाथे इसोरनि रावखौ फोसावनो हायो इसोरनि रावखौ उन्दै जानानै गावखौ गाहाय खालामनानै बिसिनि उन्दै गाहायसिनाव थानानैब्लाबो जाहाथे बिसोर खामानिखौ मावनो हायो बिसिनि गेजेराव बे गाहाम खबरखौ जे गसपेलखौ फोसावनानै बिसोरखौ जाहाथे इसोरनियाव बांसिनै लाबोनो हायो बिनि थाखाय बियो गावखौ बयनिबो थाखाय स्लेभ खालामबाय गावखौ लें खालामबाय बयनिबो थाखाय बियो गावखौ लें खालामबाय दा आरो बेवहाय जोङो नुबावो जे पाउला जिउसफोरनि गेजेराव बियो मा खालामदों गावखौ जिउसफोरनि गेजेराव बियो जिउस बायदि जानानै जेन्टाइल्सफोरनि गेजेराव बियो जेन्टाइल्स जानानै बे खामानिखौ बियो मावदों दा जिउसफोरनि समाव बे खामानिफोरखौ मावनो थाखाय इसोरनि रावखौ फोसावनो थाखाय गोबां कठिनमोन खस्थ'मोन मानो होननानै बुङोब्ला बैसोरो जिउसफ्रा ओरैबायदि जे आयेनफोरखौ मानिसोग्रा मानसिफोरमोन आरो बेवहाय दिनै अब्लाबो जिउसफोरनि गेजेरावहाय पाउला गावखौ जिउसफोरनि गेजेराव जिउस खालामनानै बियो खामानिखौ मावदों आरो बेबायदिनो बियो फोसावदों आरो बेबायदि जेन्टाइल्सफोरनि गेजेरावबो बियो गोबां बेबायदिनो मावदों गोबां बे जेन्टाइल्सफोरनि गेजेरावबो नंखाय इसोरखौ खुलुमनाया दङमोन आरो नंखाय इसोरखौ खुलुमदोंमोन दा बै समावबो बेबायदिनो बिसोरबो मावदों दा दिनै जोंबो पाउला जेरैबायदि मावदों जोंबो दिनै बेबायदिनो जोङो मावनो गोनां जुदि जोङो हिस्ट्रिफोरखौ जोङो जुदि नायोब्ला गोबां जोंनि गुबुन गुबुन देशनि मानसिफ्रा जोंनि भारताव फैनानै जोंखौ दिनै मगनफोरखौ गुनु खालामबाय जोङो खानामोन जोंबो नुनो हायाखैमोन जोंबो आन्दायनानै दंमोन नाथाय जोंखौ बिनिफ्राय फ्रि खालामफैबाय उदां खालामफैबाय जुदि जोङो नायोब्ला उइलियाम केरि जोङो बयबो मिथियो उइलियाम केरिनि मिनिस्ट्रिफोरखौ जुदि नायोब्ला गोबां बेबायदि माबायदि कन्ट्रिबिउसन बिसोरो बेबायदि मिनिस्ट्रियाव मिशनारि खामानिफोरखौ बिसोरो मावदोंमोन जोंनि भारत इन्डियाआव फैनानै जा श्रीरामपुर कलेज होननानै जोङो मिथिगौ कलकातायाव जे श्रीरामपुर कलेजखौ बियो गायसनगिरिया बेनोमोन दा बेबायदि जोंबो दिनै बिसोरबायदि जोङो इसोरनि मिनिस्ट्रिखौ दिनै मावनो गोनां आरो जोङो मावनांगौ बे जोंहा दायथ' दङ आरो बियो मा खालामबावदों जे जायफ्रा दुरबलथा बिसोरनि गेजेराव गावखौ मा खालामदों he made himself weak to reach the weak बै दुरबलथाफोरनि मानसिफोरनि गेजेराव
बेबायदि खामानिखौ मावनो थाखाय प्रसार खालामनो थाखाय बियो बैसोरनि गेजेराव मा जादों गावखौ बियो दुरबलफोरनि गेजेराव दुरबल खालामनानै बे इसोरनि खामानिखौ मावदों आरो बियो बेबायदिनो बिसोरखौ एबा बिसोरनि गेजेराव इसोरनि रावखौ प्रक्लेम खालामदों फोसावदों दा 22 जुदि नायोब्ला 22 दे नयनि 22 जुदि नायोब्ला बेयाव नुनो हायो जे बिनि गोसो जानाय बे बिनि गोसो जानाय आरो बे मावनाया गासैबो बिनि जिबना जाहाथे इसोरनियाव थिसनजायो बिनि थाखायसोमोन जे हिज डिजायर जे बिनि गोसो जानाय जे इसोरनियाव बे गावखौ बावनानै इसोरनि मिनिस्ट्रिनि थाखाय माबायदि मावनांगौ जिसु ख्रीष्टआ जे फोरोंबाय जे दायथ'खौ होबाय जोङो बेखौ माबोरै फुलफिल खालामनांगौ बिनि सायाव बियो मावदोंमोन बिसोरबो बासायजानायखौ मोननो हायो बिनि थाखायसोमोन जे बिनि खामानि जाहाथे बैसोरो आन्दायनानै थानाय जिउआव आन्दायनानै थानाय मानसिफ्राबो जाहाथे बे गहोजानायखौ बासायजानायखौ जाहाथे मोननो हायो बिनि थाखाय बियो मावदोंमोन आरो हिज डिसार्नमेन्ट दा बिनि जे बुजिनाय बियो मिथिगौमोन जे गासिबो फोसावनाय गाहाम खौरांखौ फोसावजानाय मानियानो जे गासिबो फिथाइ थायगोन बियो बेखौ मिथिगौमोन आरो जे गासैखौबो बिसोरो गोबां जिउसफोरनि गेजेराव एबा गुबुन गुबुन बेबायदि जायगाफ्राव जे इसोरनि रावखौ होजाबाय बेनि गेजेराव गासिबो फिथाइ थायजोबगोन बेखौहायबो बिबो पाउला मिथिगौमोन जे गासिबो फिथाइ थायजोबाब्लाबो बिनि गेजेराव इसेया फिथाइ थायगोन होननानै बियो बेखौहाय मिथिगौमोन जे डिसार्नमेन्ट होननानै बुंदों आरो बियो जोङो दिनैहाय बे पाउलनिफ्राय जोङो बेखौ सोलोंनो हायो एबा मिथिनो हायो जे बियो माबायदि गावखौ बावसोमनानै मिनिस्ट्रिखौ मावदों आरो जे बिनि डेडिकेसन जे बिनि बावनाय बिनि डेडिकेसनखौहाय जोङो नायनो हायो जे बियो फुल डेडिकेट खालामनानै गावखौ फुल स्पिरिटजों इसोरनियाव गावखौ फ्रेश खालामनानै बे मिनिस्ट्रिनि लाइनाव ओंखारदों दा माथाइनि 7:14 बुंदों जे जेरैबायदि पाउला बुंदोंमोन जे बियो मिथिगौमोन जे गासैबो जे फोजाबाय बे जोबगोन बेखौहाय बियो आसा खालामाखै नाथाय बिनि गेजेराव जिखिनि बाथ्राया फोजाबाय एबा फोसावजाबाय बेखौ सोरबा साफा सानै मानसिया बेखौ एक्सेप्ट खालामगोन आरो बियो फिथाइ थायगोन होननानैहाय बियो मिथिगौमोन जा माथाइनि 7:14 बुंदों आरो गोथांनि लांगोनाया गेसेब आरो लामाया थेथे एसेल' मानसिया बेखौ मोननो हायो दा बे बाइबेल रेफारेन्सखौ जोङो नायोब्ला मोननो हायो बुजिनो हायो जे गोबांनि गेजेराव एसेल' मानसिफ्रा दिनै बासायजानायखौ मोनगोन आरो बिनि गेजेराव मा होनदों जे गोबांनि गेजेराव गोबाङा जे बेखौ रिजेक्टबो खालामगोन दिनै जोङो प्रसार खालामबाय बा गुबुन मोनसे सोरबा मिन्थियै इसोरखौ मिन्थियै मानसि जिउआव आन्दायनायफोरनि गेजेराव थांनानै जोङो प्रसार खालामहैबाय जोङो मोनफ्रोमबो प्रसार खालामनायफोरखौ जे साफ्रोमबो मानसिया बेखौ एक्सेप्ट खालामनानै लागोन एबा गनायनानै लागोन बे नङा गोबांनि गेजेराव सोरबा सासेया नाथाय बेखौ लाथारगोन आरो बजबगोन आरो बियो मा जागोन बियो ट्रान्सफर्म जागोन बियो चेन्ज जागोन बियो सोलायगोन आरो बियो जिसु ख्रीष्टखौ नाजावगोन आरो जे बेबायदि गोबां मिशन हाबा मावनायनि उदाहरणफोरखौ जोङो मोननो हायो जेरैबायदि जोङो दहाय बुंबाय विलियम केरिया जे कलकातायाव जेब्ला बियो फैनानै बियो गोबां बाइबेलफोरखौ ट्रेन्सलेट खालामदों जे बेंगलिनिफ्राय बेबायदिनो इंलिशनिफ्राय बेंगलि एसामिस आरो बायदि बायदि बेबायदिनो पान्जाबि बेबायदि लेंगुवेजफ्राव बियो बेबायदि फरायनो हानाय जाहाथे बयबो बे गावबा गावनि लकेल लेंगुवेजावहाय जाहाथे फरायनानै इसोरखौ मोननो हायो बेबायदि बियो प्रसार खालामफैदों बेबायदि प्रसार खालामदों आरो आर्मि कार्मिकेल होननाय सासे आइजो दङमोन बेबो गोबां बेबायदि गुबुन हादरनिफ्राय फैनानै गुबुन देशखौ गारबोनानै गावनि जे जोनोम जानाय जायगाखौ गारबोनानै बियो मा खालामफैदों बियो जोंनि इन्डियायाव फैनानै जे मोनसे बिराद मोजां खामानिखौ बियो मावफैदों दा माबायदि बियो खामानि मावदों बियो मोनसे डनाबार फेल'शिप होननायखौ बियो गायसनफैदों बेयाव गोबां बै समावहाय बेबायदिनो
1867 निफ्राय लानानै 1951 सिम बेबायदि इसोरनि मिनिस्ट्रिखौ इसोरनि जे गाहाम खबरखौ खोन्थाबायनाय बे खामानिखौ बियो मावफैदों। दा नोंथांमोना बेखौहाय नायनो हागोन, बे मोनसे जारिमिनखौ नोंथांमोनाबो फरायनो हागोन। बै समाव बे तामिलनाडुआवहाय 1901 आवहाय बेबायदि मोजां मोनसे फेल'शिपखौ गायसननानै बेबायदि खालामदों। बिनि मिनिस्ट्रिया गोबां बेबायदिनो मन्दिरफ्राव लेंबैनानै थानाय मन्दिरफ्रावहाय जै उन्दै उन्दै गथ'फोरखौ लाबोनानै प्रस्टिटिउटनि खामानि मावहोनाय बेफोरबायदिफोरखौ बियो बायख'नानै मा खालामदों, बिसोरनि गेजेराव उन्दैफोरजों थाफानानै उन्दैफोरजों लोगो जानानै बियो मा खालामदों, इसोरनि मिनिस्ट्रिखौ बियो मावलांदों। इसोरनि गाहाम खबरखौ बियो खोन्थाबायदों। इसोरनि गाहाम खबरखौ बियो खोन्थादों। आरो बियो थैजासिमावहाय बिनि गावनि थैजासिमाव बियो 1000 गथ'फोरखौ बियो मा खालामदों, बेबायदि बन्देनिफ्राय बेबायदि जोबथेनाय बेबायदि माखासे गाज्रि हाबाफारि गाज्रि खामानिनिफ्राय इसोरनि रावखौ होनानै बियो थैजासिमाव 1000 गथ'फोरखौ बियो बासायदों। आरो बियो बासायनानै मोनसे मोजां परिबेसावहाय बे उन्दै गथ'फोरखौ बियो लाबोदों। जेरैबायदि पाउला दहाय बुंदों, जिउसफोरनि सायाव जिउस जानानै बियो खामानिखौ मावदों। बे आर्मि कार्मिकेलाबो बियो मा खालामदों, जोंनि ट्रेडिशन जे इण्डियाननि मोनसे कालचार, बे कालचाराव गोरोबनानै जे गाननाय जोमनाय ड्रेसफोरखौ बियो जोंनि इण्डियाननि स्टाइलाव गाननानै बेबायदि मिनिस्ट्रिखौ बियो जोंनि इण्डियानावहाय मावफैदोंमोन। दा दिनैहाय आरो थैनायनि सिगांहाय बियो बुंफैदों, बे ओरैबायदि बुंदों जे आङो बे जायगायावनो थैगोन। जेब्ला बियो मोनसे बेमाराव गोग्लैदों, बेमार जानानै जेब्ला सैनांदों, बे टाइमावहाय बियो बुंदों जे आङो आंनि हादराव थांनानै थैया, आङो दिनै इसोरनि थाखाय बेवहाय फैबाय, आङो बेयावनो थैगोन होननानैहाय जे आंनि लागै थांनानै थानाया गासिबो इसोरनिसो होननानै बियो बुंदों। गासिबो थांनानै थानाया इसोरनिसो, आङो थैयोब्लाबो आङो इसोरनि, बा आंनि थैनाया जुदि आङो इसोरनि मिनिस्ट्रिखौ मावनानै जुदि थैलाङोब्ला आंहा गाहामसिन होननानैहाय बे आर्मि कार्मिकेला बेबायदि बुंदों। दा दिनै जोंबो बेबायदि डेडिकेट खालामनानै बेबायदि गावखौ फुल बावसोमनानै जोङो दिनै इसोरनि मिनिस्ट्रिखौ जोङो मावनो गोनां आरो मावनांगौ। जे रेसपन्सिबिलिटिखौ जोङो दिनै मोनबाय, एबा दिनैहाय जोङो बे करिन्थनि 9 जे 16, 19, 22 आरो टेस्ट जोङो बेखौ फरायनानै जेरैबायदि मोनबाय जे पाउला गावखौ माबायदि गावखौ डेडिकेट खालामदोंमोन, गावखौ माबायदि बावदोंमोन, जे उइलिंलि बियो गोसो जानानै इसोरनि बाथ्राखौ फोसावनायाव बियो गावखौ फुल रेसपन्सिबिलिटि जे मोनसे दायथ'खौ गुरुत्व गोनां साननानै बियो मावदोंमोन। जोंबो दिनै बेबायदि मावनो गोनां। दा आं गोलाव आरो गोथौ बाथ्राजों आङो बुंलांनो हास्थायाखै। आङो मोनसे माखासे पइन्ट्सफोर बुंनानै दिनैनि जे प्रिचिंआव बेखौहाय आङो दोनथ'गोन। दा आङो गोबां बेबायदि गोथौ गोथौ बाथ्रा बुंनायफोरजों आं बेबायदि बुंनो हानाय अबगथायबो गैखाया। जिखिनि इसोरा होबाय बेखिनिजों आंनाव मोनसे हुदा दङलाय, बे हुदायानो जाहैबाय जुदि सोरबा माबा मोनसे खामानिखौ मावनो थिनोब्ला आङो बेखौ ना खालामनो बायो। रोंब्लाबो रोङाब्लाबो आं बेखौ मावफुंनो लुबैयो आरो बे हिसाबैनो दिनै आङो बेवहाय गसंनानै दङ। दा दिनैहाय जोङो पाउलनि जे मिनिस्ट्रि जोङो बेखौ मोनबाय। दिनै जोङो गावखौ कुइसन खालामनि जे माबायदि कुइसन खालामनांगौ दानिलाय, am I on my way in proclaiming the word of God? जे इसोरनि बाथ्राखौ आङो फोसावनायनि खामानियाव दङना गैया? जोङो एग्जामिन खालामनि, जे जोङो साननानै नायनि जे इसोरनि मिनिस्ट्रिनि थाखाय इसोरनि बोसोनखौ फोसावनायनि लामायाव दिनै आङो दङना गैया? जोङो दिनै बेखौ साननि। दिनै जोङो गावखौ सोंनो गोनां जे आङो पाउल बायदि दिनै इसोरनि बाथ्राखौ बा इसोरनि गाहाम खबरखौ फोसावनायाव आङो गावखौ बावदोंना बावाखै? आङो कमिट नंगौना नङा? दिनै जोङो बेखौ आन्दाज खालामनो गोनां। दा
मार्कुसनि सल'नि 15 बुंदों नोंसोर गासै संसाराव थांनानै बयबो मानसिफोरनो खोन्थादो आरो खौरांखौ फोसावदो होननानैहाय गासैबो मानसिफोरनि गेजेराव थांनानै खौरांखौ फोसावदो आरो मा बुंबावदों जुदि जोङो नायोब्ला बेयाव मोननो हायो जे माथाइनि बेयाव 28आवहाय माथाइनि 28आव जोङो नायोब्ला मोननो हायो जे बेवहाय मा बुंदों जे नोंसोरो आंनि बाथ्राखौ फोसावै आंनि मुङै बेप्तिस्मा होयै आंनि फिसाफोर खालामदो होननानैहाय दा जोङो बेवहाय फरायोब्ला जोङो मोननो हायो जे जोङो दिनैहाय मिन्थिनानैल' जोङो थानो नाङा नाथाय जोङो गुबुननोबो जोङो खोन्थानो नांगोन जेरैबायदि जोङो दहाय एसे सिगाङाव नायबोबाय जे जोङो गुबुननोबो जोङो खोन्थानो नांगौ खोन्थायाब्ला बिसोरो माबोरै मिन्थिगोन आरो माबोरै खोनागोन दा जोङो जुदि खोन्थायोब्लासो बिसोर खोनानानै दिनै बिसोरो नाजावगोन दा बिनिखायनो बुंदों मानोना आङो इसोरनि बोसोनखौ हावरिया दुखियाफोरनो बे सबख' जानाय नासयजानायफोरनि गेजेराव खिन्थादोंना खोन्थायाखै जोङो बेखौ जोङो गावखौ एग्जामिन खालामनि गावखौ जोङो सोंलु खालामनि जुदि गैयाब्ला दिनैनिफ्राय जोङो डिसिसन लानि जे जुदि जोङो मावनायाव इसोरनि मिनिस्ट्रिखौ मावनाया जुदि गैयाब्ला जोङो गावखौ जोङो कुइसन खालामनानै जोङो गैया होननानै जुदि नोङो गावखौ मोननांदोंब्ला दिनैनिफ्राय जोङो जाहाथे जोङो मावनो थाखाय गावखौ थिरांथा लायो बिनि थाखाय जोङो मावनो गोनां आरो जोंखौ दिनै इसोरा सायख'बाय दिनै इसोरा जोंखौ सायख'बाय थोनहरजानायनि 26नि सल'आव जोङो नायोब्ला जोङो बेवहाय मोननो हायो बेयाव मा बुंदों नोङो सिखां आरो आङो नोंखौ साखि होग्रा होननानै नोंखौ सायख'बाय होननानैहाय बेवहाय जोङोहाय फोरमायदों जे जोङो सायख'जाबायब्ला जोंहा मोनसे फुल रेसपन्सिबिलिटिया दङ जोंहा दायथ'आ दङ जे बे खामानिखौ मावफुंनो थाखाय जेरैबायदि पाउला बुंदों जुदि आङो बेखौ मावफुङाब्ला आङो दायनिगिरि जागोन आङो दुखुनांथाव जागोन होननानै जेरैबायदि बुंदों दा जोंबो दिनै जों मावनो गोनां आरो जोङो बे इसोरनि जे बोसोनखौ प्रक्लेम खालामनाय जोङो बेखौहाय खोन्थानो गोनां इसोरनि मुंखौ जोङो फोसावनो गोनां आइजायानि 12नि 4आव बुंदों जे नोंसोरो गाहाम खबरखौ खोन्थादो आरो फोसावदो प्रक्लेम खालामदो जे आंनि मुंखौ बिसिनि गेजेराव थांनानै फोसावदो होननानैहाय दिनैहाय बे आइजायावबो दिनैहाय जोङो मोननो हायो दिनै जोङो 2 तिमथिनि 4नि 2आवबो जोङो मोननो हायो प्रिच द वर्ड बाथ्राखौ खोन्थादो फोसावदो होननानै दिनैहाय जोङोहाय बे 2 तिमथिनि 4नि 2आवबो दिनै जोङो क्लियारै जोंहाय खोन्थादों प्रिच द वर्ड होननानैहाय प्रक्लाइम फोसावदो प्रसार खालामदो होननानैहाय दा दिनै जोङो जे इसोरनि गाहाम खौरांखौ फोसावनो थाखाय जोङो दिनै लिंजाबायब्ला दिनैनिफ्राय जोङो मोनसे मोजां थांखि लानि आरो जोङो कमप्रिहेन्सन जे फुरायै जोङो मावथारनांगौ होननानै जाहाथे जोङो दिनैनिफ्राय मोनसे थांखि लायो दिनै आङो बेखौहाय बुंनो हास्थायदों जोङो जोंनि जे मोनसे गोदान थांखि लानानै जोङो मावफुंनो हायाखैब्ला दिनैनिफ्राय जोङो थिरांथा लानानै जोङो मावनो गोनां आरो पाउला मोनसे बायद'था लानानै जेरैबायदि मावदोंमोन जोंबो दिनै मावनि आरो दिनै जोङो गावखौ मिनिस्ट्रियाव दंना गैया जोङो एग्जामिन खालामनानै जोङो आगान सुरलांनि आरो दिनैनिफ्राय जोङो मा खालामनि गावखौ थामथिम खालामनि लेट आस प्रिपेयार आवरसेल्फ जोङो गावखौ थामथिम खालामनि जुदि जोङो दिनै इसोरनि मिनिस्ट्रियाव गैयाब्ला जोङो दिनै पाउलनि जे फोरोंनाय बेफोरखौ लानानै दिनैनिफ्राय जोङो जाहाथे गावखौ थामथिम खालामनि आरो जोङो सिखांनानै जोङो सिगां फारसे आवगायनानै जोङो जोंनि जे मावनांगौ बेखौ जोङो मावफुंनि अब्लासो मा जागोन जोङो बै खाथि खालायाव थानाय जोंनि हादरफोर जे भुटान रायजोनि गोबां सुबुंफोर जोंनि खाथियाव थानाय मानसिफोरनि थाखाय जोङो मा खालामनो हागोन जों बिसिनि गेजेराव इसोरनि बे बासायजानायखौ जोङो मोनफुंनो हागोन एबा जोङो बेखौहाय प्रसार खालामनो हागोन दा प्रिचिं जे बे प्रसार खालामनाया मानि थाखाय इट्स नेसेसारि फर सालभेसन बासायजानायनि थाखाय जोङो प्रसार खालामनो नांगौ दिनै जोङो बासायजाबायब्ला जाहाथे बैसोरबो बे
बासायजानायखौ जाहाथे मोननो हायो बिनि थाखाय जोङो सालभेशननि थाखाय बासायजानायनि थाखाय जोङो बिसोरनो जोङो प्रसार खालामनो नांगौ दा जुदि जोङो प्रसार खालामाब्ला जोङो दायनिगिरि होननानै जोङो बारे बार जोङोहाय दिनै बे फावलनि बिजाबमा जोङोहाय दिनै फोरमायो आं मोनसे स्ट'रि बुंनानै आङो दिनैनि सारमनखौ आङो फोजोबनो सानबाय जोङो मोनसे गावखौ थामथिम खालामनि आरो मोनसे बिराद मोजां थांखि लानानै जोङो आवगायनि दिनैनिफ्राय जे थांखिया जों सिगाङाव मावबोनो हायाखैमोन नाथाय दिनैनिफ्राय जाहाथे जोङो जे इसोरनि रावखौ फोसावनायाव जोङो गावखौ फुल कनफिडेन्टलि जाहाथे बुंनो हानाय बायदि आङो इसोरनि मिनिस्ट्रियाव दङ होननानै जेरै पाउला फुल कनफिडेन्टलि बियो गावखौ एकदम दायथ' गोनां साननानै गुरुत्व गोनां रेसपन्सिबिलिटि आंनाव दङ होननानैहाय जेरैहाय बियो खामानिखौ मावदों दा जोंबो बेबायदि मावनो हानाय बायदि जोङो मोनसे थांखिखौ दिनैनिफ्राय जोङो लानि आरो जोङो प्रसार खालामग्रा जोङो जानि सासे केरल थार्कास होननाय मानसि दङमोन आङो बे स्ट'रिखौ आं खोन्थानानै आङो फोजोबगोन केरल थार्कास होननाय सासे मानसि दङमोन आरो बे केरल थार्कासआ हागारियान आर्मिमोन आरो बियो ओरैबायदि जे पिस्तल गावनाय बियो सासे साब सुटारमोन जे बिनि टारगेट बियो माब्लाबाबो मिस जायामोन बिनि टारगेटआ माब्लाबाबो मिस जाया आरो बियो ओरैबायदि प्रेक्टिस खालामो आरो बेबायदि ओरैबायदि सोलोङो दा बेहा मोनसे बिराद गिदिर थांखि दङमोन बे थांखिया जाबाय वर्ल्ड चेम्पियनशिप जानो हानायनि सारा बुहुमावनो बेहा मोनसे देरहासार जानो हानायनि मोनसे सिमां दङमोन दा बेबायदिनो बियो सोलोङै सोलोंबाय फार्स्टआवहाय मा जाबाय बिनि जे कम्पिटिशना जानांगौमोन बे कम्पिटिशना मा जाबाय केन्सेल जानानै होबाय केन्सेल जाबाय फार्स्टआव आरो बेबायदिनो बे केन्सेल जाब्लाबो अब्लाबो बियो आरोबाव बियो प्रेक्टिस खालामबावबाय नेक्स्ट बाराव जे जागोन बिनि थाखाय आरोबाव मा जाहैबाय नैथि मुलुग दावहाया जानानै होबाय नैथि मुलुग दावहा जानायनि थाखाय आरोबाव बिनि जे सेकेन्ड बारावहाय जे गेलेनो गोनांमोन बेबो पस्टपन जाबाय आरो बिनि उनाव मा जाबाय प्रेक्टिस खालामबाय थानायाव बिनि आगदा आखाया जे मोनसे बमा ब्लास्ट जानानै बिनि आगदा आखाया डेमेज जाबाय आगदा आखाया डेमेज जाबाय अब्ला बियो दाने माजों मावनो माब्रै गावबावनो बेबायदि अबस्था जाबाय दा उनाव गोबां बेबायदिनो बिनि जे गेलेग्रा लोगोफोर ग्राउन्डआवहाय जेब्ला थाङो बेखौ बुंबाय केरल थार्कास नोङो जोंखौहाय नों गाव गेलेनो हायाब्लाबो जोंखौ नायसफैनायनि थाखाय नोंखौ हाजासे हामबाय होनदों होननानैहाय बेबायदि बुंदों आरो बे समावहाय केरल थार्कासआ मा रिप्लाइ होदों आङो बेवहाय नोंथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय फैयाखै नाथाय आङो जुजिनो थाखायसो फैदों होननानै जुजिनो थाखायसो फैदों आरोबाव बियो प्रेक्टिस खालामदों जे बिहा मोननैल' अपसन जादोंमोन बे चेम्पियननिफ्राय बे कम्पिटिशननिफ्राय बियो सारेन्डार लानो ना बियो मोनसे अल्टारनेटिभ अपसन दिहुननो बेनाव मोननै अपसना फैदों हयथ' बियो थाथ'नांसिगोन नङाब्ला बियो गुबुन मोनसे राहा लानांगौमोन दा बियो मा खालामदों बियो आगखि आखाइजों आरोबाव बियो बे पिस्तलखौ गावनो थाखाय बियो ग्राउन्डआव ओंखारलांदों आरो बे पिस्तलखौ गावनो थाखाय बियो सोलोंदों आरो सोलोंनानै बियो थामथि बारावहाय बियो ग्राउन्डआव ओंखारबोनानै बेयाव मा खालामदों बियो वर्ल्डनि हिस्ट्रिखौनो बियो सोलायहोदों वर्ल्डनि हिस्ट्रिखौ सोलायहोदों बियो सासे मुंदांखा सासे साब शुटार पिस्तल साब शुटार चेम्पियनशिपनि बे गल्ड मेडेलिस्टखौ बियो बे सारा बुहुमावनो बियो देरहासार जानो हादों दा दिनै आङो बेजों मा बुंनो हास्थायदों गोबां समाव जोङो आवगायबोयो नाथाय जोङो गोग्लैयो आवगायबोयो जोङो इसोरनि मिनिस्ट्रियाव जोङो फुल्लि जों मावनांगौ होननानै जोङो ओंखारबोयो नाथाय जोङो गोबां समाव जोङो गोग्लैयो आरो जोङो बेवहाय जोङो नार्भास जानानै थायो दिनै आङो बेखौनो बुंनो हास्थायदों जे बे मोनसे हिस्ट्रिनि गेजेरजों जे जोङो माब्लाबाबो नार्भास जानो नाङा दिनै केरल थार्कासआ फार्स्ट बारावबो बियो केन्सेल जादों सेकेन्ड बारावबो बेनो मा जाबावबाय नैथि मुलुग दावहा जानानै केन्सेल जाबाय आरोबाव बियो बम ब्लास्ट जानानै बिनि आखाइया डेमेज जाबाय जेबो मावनो हायि अबस्था जाबाय अब्लाबो बियो मा खालामदों नार्भास जायाखै बियो जे गावनि थांखिखौ बियो
मावफुंनो थाखाय बियो होसोदों दा what is our aim जोंनि थांखिया मा जोंनि थांखिया जाबाय इसोरनि बाथ्राखौ फोसावनो थाखाय जाहाथे गासैबो बे खाथि खालायाव थानाय गासैबो मानसिफ्रा जाहाथे इसोरनि बोसोनखौ मोननो हायो आरो सोलोंनो हायो जोंनि थ्रुयै जाहाथे मिन्थियैफ्रा मिन्थियो जोंनि थ्रुयै जाहाथे बोखांजानो हायो जाहाथे जोंनि फोसावनायनि थ्रुयै जाहाथे बे फोजानाय बेगरफ्रा जाहाथे रज'यो दिनै जोङो बेवहाय प्रसार खालामदों जोङो बेगरखौ जोङो फोदों दा जोङो बिनि फिथाइखौ मोनथारगोन होननानै जोङो नेनानै थानांगोन आरो जोङो जेब्लायबो नांथाबनांगोन आरो जोङो जे थांखिखौ जोङो लाबाय बे थांखिनिफ्राय जोङो माब्लाबाबो फावसायालासे जोङो बे मिनिस्ट्रियाव जोङो गावखौ बावसोमनानै जोङो प्रसार खालामनायाव जेब्लायबो जोङो आवगायलांनि आरो बेबायदिनो जोङो आवगायलांनि जे पाउला जे मोजांथार जे जोङो फोरोंबाय जे गाव माबायदि डेडिकेट खालामदोंमोन जे बिनि डिजायरा माबायदिमोन आरो गावखौ बियो माबायदि बावनानै जे इसोरनि हाबायाव गावखौहाय सासे गुरुत्व गोनां सासे बिबान गोनां खालामनानै बियो माबायदि बावदोंमोन जोंबो दिनै बेबायदि जोङो गावखौ खालामनि आरो जोङो मिनिस्ट्रिनि खामानिखौ जोङो फुलफिल खालामनि आरो जाफुंहोनि जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो खामानिफ्राव साक्सेस जानो हानाय बायदि जोङो अरायबो जाहाथे जोङो बे मिनिस्ट्रिनि थाखाय जोङो इसोरनाव नांथाबनानै थानि